Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो थांनो नागिरदों उदालगुरिनि राइन' इक' रिजर्टआव। दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ'दो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो? Wow, kenal lah Madai. Ayo, kenal. Good morning, good morning. Mari siang-siang. You naina takai nama. Wow. Mama. Deh, look mà đi xe. Dạ cái thao cái đằng nào đấy, có đời hạt lên lên rồi vậy chưa? Cái thằng mày lắm mà đi. Ra sao nào sẽ camera sập xin lê. Ra sao nào? ra. Ủa sai. Dayo जोंहा फुंनि साहा लोंखांनानै थांफिनसै ओमफ्राय दसे थानानै ब्रेकफास्ट खालामसै आरोना ओमफ्राय नोंसोरनो देखायगासिनो जोङो बे ब्रेकफास्ट खालामनाय जायगा बिराद मोजां आरो भिउआ बाट जायगानि नामखौ मिथिया आरोना दा नायदो बेनो जों ब्रेकफास्ट खालामनाय जायगामोन आरो बिराद मोजां माने भुटान हाजोखौ नुहुरो बाराबो बिराद खोलो खोलो फैयो आरोना बिराद मोजांमोन माने जुदि नोंथांमोनहा बे जायगाखौ मिथियोबा खोन्थाहरदो आरो नामखौ जों बाहाय जास्ट दसेल' थादों आरो दै जानायनो नाङा होनबा It's breakfast time. Đang ăn sâu không nào này anh ta là rất và vlogging lama dikikrea. Makanya. Iya. Ayo. Anak dong bawa. Iya. Mà đây sakri मोनाबा नोंनि फेक्ट्रियाव मावफैनोसै बाव गैया ए 8,000 दङ आयौ बेसे होयो फालाय मान्थलि आयै 15 बाबो जायो आंनो Batla para. Iya. Mamoनलाय मा मेथाइ आं मोजां मोनग्रा देलाय थाबाय नानै होननाया आयौ जायगाया हाजो गासै बबेनि जाखो सोर नोंलाय हाबाब सोर खननाय जाखो बिदि नारखोनायाव खनबा ए जों लागोनि साम'खा दैबावसै नामा आं होनदों आं खेबनायखौसो होनदों आं बे जायगायावसो थानांगौ जिरायनाय जायगा जालाय Eh, narkoda. Iya. Iya.
होग्राफ्रा बम Hasilnya dalam macam itu. Hasilnya dalam macam itu. Hasil ni. habab Siapa? Tapi siapa? Montasar kosto lama garsar Oh. Ini saya ni. Menurut kau perawan ni dah selam ni. Kayu. Berat sana ni ada. Made resort malik ni bisa juglang pancai. ayo जाबाय दे So finally सफैबाय Rhino Eco Resortआव Ta-da! माबायदि मोनखो? फिना माबायदि मोनखो? मोजाङानो मोजां जायगायाथ' जोबोद मोजां दा जोङो हाबैसै ओमफ्राय नायनोसै माबायदि दा नोंथांमोनाबो थुफादो फैगोन दा जोङो बेयाव जानो थांसै होनबावनो आंनि जिबन मबाइल मोननैजों भिडिअ खालामनांगौ ओमफ्राय आं फट' खेबना होग्रा रावबो गैया बेयाव हे भगबान बबे जायगायाव बोरो जोंना बिमाया बहा दं जानोसै औ हा औ माने मिक्स खालामसै मोननै दाउ मोननै अमा बिहरदो औ जाबाय संख्रि नारजि लाब्रा आलु भाजा दाउ अमा फैगौ आरो जादो गालि मानि अननायाव आयै थेंक इउ लै जाखांबाय दानिया मा फट' सेसन जायगायाथ' बिराद मोजां ना नायनो नोंसिनोबो लासै लासैनो देखायलांगासिनो दङ जोङो जायगाखौ गालिया माबायदि मोनखो मोजाङानो मोजां बारा मोजाङै फट' लानो मोनासै आरोना सोरबा गारि दोनहैनानै दोनदों माबायाव विंसाव विंसाव जायखिया बर्थमान मोजाङानो बहुद मोजाङानो औ र'ब्रा थांगोन जोंना फट' सेसन सोलिगासिनो र' जोंबो अ मा लाफाया बेलाय जोंबो र' वाह जोबनायाव ओमफ्राय आंहानो फट' मोजां मोना खेबैनो जाबाय मोजां मोना जायगाया फट'ग्राफार माबायदि मोनखो हरदो दे बिमाखौ फुननो लागाव दे पस्टफोरा आयं आयं आखाइखौ ओरै दोनलायलायदोब्रा नैबेहाय ससमा गानदो दे दं मा थिनदेरो नोंबो ओमफ्राय खेबनायाव दे जेराव थांसै आथिया गाहाय बुहायलाय औ जेनेबा ओरै खेबनाय बायदि खालामब्रा रोंसिगौलै नोंसोरबो आयौ मोनफैला दे खेबनांगौ Tarang, ayo habab, ayo. Wah. Koi जाने रे koi. Aide. Masira? जों थांबा भिउखौ नुहुरजोबो होनदों माबायदि नुहुरो नायनोसै मा जाखो मिंबाय
गय गोजौआव थांब्ला नुयोदां ओंखाम जाखांग्रा बिदि गाखोजायोलै ना इसोर फैद' माखासेयालाय डर के आगे जीत है ना ओह चलो वाह नुहुरनाया नुहुरो भिउखौ ओह ओमफ्राय खिन्थु बै बाहेरानिफ्राय जाबायदि बिबार बारिखौ मोजां नुदों बिदि नुहुरा ना मोजाङा बहुत मोजां जोङो दा नैबे खाथियावनो माने एसे थांनानै आरोना राइट साइडथिंजाय मोनसे ट्री हाउस दङ दा बेयावहाय सफैबाय नायनो होननानै माने खाथियावनोखा नालाय एसे फैबाय जेला जायगायाव नायनानै थांसै बिनि थाखायनो जों दा हाबफैबाय ओमफ्रायो नायलांसै माबायदि जायगाया जायखिया फट'फोर नुदों आरोना मानसिफोरनि बिराद मोजां माथो दा जों नै हाबैबाय दा नोंथांमोनाबो नायलांदो माबायदि जाय नुवाखैमोन जायगाखौ गाखोदो हमनानै गाखो बोलोहो Ses nâng man bay bờ đỡ Miss sao mày nâng á Hôi à, mãi đâu chứ hôi à Nè bay nằm ba bữa gần ada ya hilai nina hati itu tashi bani shimen mari jatuh masa kebe ayo kamu kiki kini masa kesini ba ayo yang habis main kamu kiki kayak masa mau ke saling kenapa babu deh photo session Finally जोङो उदालगुरियाव दा बेरायखांबाय फैनानै जोबोद मोजां मोनदों आरोना जायगाया मोजांथार बेरायनोबो नोंथांमोनहाबो फैनो हागोन बेरायफैनो जाय फैफेराखै बे रायन' इक' रिजर्टआव आरोना ओमफ्राय मा होनो जिखुनु फैनाय समावसो जों एसे प्रब्लेमखौ मोनदों आरो मानो होनोबा खन्द' खन्द'हाय अबेथिं थांनांगौ बिदिं रायनाय लामायावहाय गारि गाखानोसै ना
दिंग्रायनाय लामायावहाय माने टार्निं पइन्टखौहाय होनाय गैयामोन आरो ना लेफ्ट साइडजों थांनो ना राइट साइडजों थांनो बे एसे प्रब्लेम जादों आरो खिन्थु बहुत मोजाङानो लकेलिटिया जोबोद मोजां फैनानै जोबोद मोजां मोनबाय जोंनि भिडिअआ दिनैनिया एसेनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय